मानगोनां सार नोंथांखौ दिनै आलासि महरै इयाव नुजाफैनो हादों नोंथाङा सेन्ट्रेल इउबिपिनिफ्राय नोंथांखौ दिनै फाउन्डेसन दिनै सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा नै दिनैनि सानाव 2014 मायथाइनि सानजारि नोगोर थामहिनबा सिमेन्सापुरियाव धेमाजि जिल्लायाव दिनैनि धेमाजि जिल्लायाव दिनैनि दिनाव जोनोम जादोंमोन। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि जोनोमा 8 बोसोराव हाबबाय। बिदिनो जोंनि सनितपुर जिल्लानि खौसेथि बर' सुबुंनि आफादा 2015 मायथाइनि 18 जुन खालि गोबाव सम नाजानायनि गेजेराव बै समाव जोंनाव सनितपुर जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव महर लादोंमोन। जोंनि गेजेराव गाव गावनि गेजेराव नांलाय खमलायनि गेजेरावबाबो जोङो सनितपुर जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादखौ राङापारायावनो जोङो जोनोम होनो हादोंमोन। बे जोंनि थाखाय बहुद गोग्गाथाव मोनसे समाव जों बेखौ दिनै आं गोसोखांदों। जाय समाव जों सनितपुर जिल्लाखौ जोनोम होदोंमोन बे राङापारा ओनसोलावनो बै समाव जोङो मानसिफोर मोननो थाखाय गोबां गोब्राब जादोंमोन। जोंनि गेजेराव दाङाबाजि मा होनो लाइफ थ्रेटेनिं होलायनायबो सोलिदोंमोन। आं दा आफादफोरनि नामखौ बुंला, दा खौसे जाबाय जिथु। खिन्थु मोनसे समाव जोङो सानखादोंमोन खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोंनो मानो नांगौ सनितपुराव आरो बिश्वनाथआव। आं बेखौसो बुंनो नागिरदों। सनितपुर आरो बिश्वनाथआ जों मोनथियो 75% मा होनो नन रेभिनिउ एलेखा, बेनिफ्राय रेभिनिउ एलेखाया 25%। माखासे ओनसोला सनितपुर जिल्ला हिसाबै बिटिसिआ जुदि एक्सटेन्ड बै समाव मोनसे समाव बिटिसिनि बाथ्रा फैदोंमोन। बिनि उनाव जेनेबा बिटिआर फैदों, बिटिआर माबायाव फैदों। जों मोनथिखायोमोन सनितपुर जिल्लाया माखासे ओनसोलफोरा माने बर'लेण्डनि माखासे सिमा बारायब्लाबो जोंनिया हाबखाया होननानै जों साननाय जादोंमोन। बेखौ जों होमबा बै समाव 2010 मायथाइनि बिएनसिनि जुथुम्मायाव बिजय बाग्लारि सारखौ आंनो बुंनो उत्थापन खालामहोदोंमोन बिएनसिआव खौसे बिएनसिनि मिथिङाव, बिएनसि बर' नेसनेल कनफारेन्सआव क'क्राझाराव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव सानसेखालि जुथुमा जादोंमोन। बे जुथुमायाव महिलारि बिथाङा जोंनि बाग्लारि सारखौ मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन, नोंसोरलाय नङा बाथ्राखौ मानो गोसोखाङोब्रा होननानै बे मोनसे सोदोबखौबो बुंदोंमोन। होमबाबो जोंनिफ्राय बुंनाय जादोंमोन, नंगौ सार जोंना 3 एकड़ जालांबाय, 2 एकड़ जालांबाय, बेवहाय सनितपुरा थालांदों। आरो मानि थाखाय थालांदों नोंथांमोना गासैबो मिथियो, दिनैनि दिनाव गासैबो गोरों गोराखा। आं दा बेखायनो बुंगोन सनितपुर जिल्लाया 3थि थाखोनि बा 4थि थाखोनि बर'फोरसो जानानै दं। दिनै आं बेखायनो बुंहरगोन नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों, जाय सागांगिरि बिथांमोना सनितपुर जिल्लाखौ जाहाथे 3थि बा 4थि थाखोनि थाखोआव दोनालासैनो बे सागांगिरिफ्रा जायफ्रा सागांगिरि बे आंना एसे गोरोन्थि जादों, जायफोरा कमिसनजों दाजानाय मेम्बार सोद्रोमा, सेथियाव दङ बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा जयन्त बसुमतारी, बिथाङाथ' एमएलए जाबाय। बेनिफ्राय जों दा खोनादों बिथांमोना जिथुनिखि सम बायदियै बिथांमोना जिथु रिपर्ट होनांगौमोन गभर्नमेन्ट अफ आसामनो, बिथांमोना दिनैसिमबो होनो हायाखै। आं बिथांमोनखौ दिनै बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं खावलायहरगोन सनितपुर जिल्लाया जाहाथे माने मा होनो गुबुन जिल्लाया जेन'खा जोङो दिनै आसामनि गुबुन जायगायाव नायोब्ला बिटिआरआव बा बिटिसिआव बिथांमोना गावनि प्राप्यखौ मोनगासिनो दङ। कार्बि आंलंनि बर'फ्राबो गाव गावनि प्राप्यखौ मोनगासिनो दं। दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो मोनगासिनो दं। खिन्थु सनितपुराव जोङो दा मा जाबाय, जोङो पन्सायतनिफ्रायबो जों बाद थाबाय, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्रायबो बाद थालांबाय, आरो जोङो बिटिआर बा बिटिसिनिफ्रायबो जों मोन्थायखौ जों जिथु मोननो गोनां बे प्राप्यनिफ्राय जों बन्सित जानो गोनां जानानै थाबाय। आं बेखायनो बे खम समनि गेजेराव जाय कमिसननि मेम्बार बिथांमोनखौ आङो खावलायहरबाय, बिथांमोना जाहाथे खम समनि गेजेराव स्टेट गभर्नमेन्टनो रिपर्टखौ होनानै जोंनि गांनाय उखैनाय सनितपुर जिल्लानि बिखेखै सनितपुर जिल्लानि गांनाय उखैनायखौ जाहाथे सुफुंहरनो हायो, आं बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं कमिसननि मेम्बार बिथांमोनखौ आङो खावलायहरबाय। मानगोनां सार नोंथांखौ दिनै इउबिपिए फाउन्डेसन दिनै सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय खावलायदों। 2014 सनाव जुलाइ दाननि 18 थारिखआव दादोंमोन बे फाउन्डेसना, बिनिखायनो जोंनि थाखाय जाबाय। आरो ओमफ्राय सनितपुर डिस्ट्रिक्टनि इउबिपिअआ 1915 सनाव बा 2015 सनाव 18 जुनाव दानाय जादोंमोन। बेनो आरो जोंनि फाउन्डेसन डेआ।